जोङो थांनाय समफोराव गोबां बेबादिनो दंफांफोर गारिफोर आरो बिफां हाफायग्रा मेचिन आरो सिखा खंखाइ आरो बेबादिनो गोबां मेटेरियेलफोरखौ जों हमनायफोरखौ जे रेन्जनि खाथियाव जोङो हमो बे रेन्जजोंनो जोङो गथायबोनाय जायो। नाथाय माब्लाबा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि हास्लाबथारियाव लोगो नांनानै जयेन्टलि थांनो हास्लाबथारियाव जोंनि एनजिअनि गथ'फ्राबो बा केजुवेल गथ'फ्राबो दिनै गावनो प्रटेक्शनखौ होनो गोनां जायो। बेफोराव जोङो बेबादिनो सासे सानैखौ जोङो बेबादिनो साइकेलफोरखौ जोङो हमनाय जादों। दा बे साइकेल आरो मेचिनफ्रा जोंनि आखायाव गंसे गंनै दं, नाथाय बांसिनखौनो जोङो रेन्जआव गथायजोबखाबाय। नाथाय बे गंसे गंनै थानायखौबो दिनैहाय जोङो जेसेबां साइकेल आरो मेचिन आरो सिखा खंखाइ रुवा आरा बेफोरखौ जोङो दिनै हल्टुगाव डिभिजननो जोङो गथायनाय जाबाय। दिनैनि बे मुलुगनां मैदेरनि सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै मोजां प्रग्रामनि गेजेरजों जों बे गासैबो बेसादफोरखौ जोङो दिनै गथायनाय जादों। बे बिसयआवहाय जोंबो माखासे एनजिअस आरो केजुवेल वार्कार हिसाबै जोंबो नोजोर बोदों। थांनाय समफोरावहाय जोंहा बेबादिनो माखासे बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबां न'फ्रा सिस्टेमेटिकेलि बिट अफिसफ्रा लुजादोंमोनब्लाबो नाथाय फांसनलेस। आङो नुनो मोनदों जोंना उल्टापानि रेन्जआवहाय दासिमबो बिट अफिस गैया। बिट अफिसा जोङो खोलाहा 7 नम्बराव बिट अफिस दङ, नाथाय मानसि गैया। ओमफ्राय सानजाहाजों जोंहा फुंबिलियाव बिट अफिस लुबाय, मानसि गैया। साहाजों सरलपारा बाजारावबो दं, सोनाबहाबो दं, साहाबो दं बिट अफिस, नाथाय सासेबो फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसि गैया। जोङो सालबारि सोरमांगा जिङावहाय बेबादिनो जोङो माखासे बिट अफिसफोरखौ लुनानै दोननायखौ नुनो मोनदों, नाथाय सासेबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि थाहैयाखै। अब्ला दिनै जोंनि बे एनजिअ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट हाजारखि डिउटि होआ मानो फारसेजों थांब्ला फारसेजों जोङो हगारनांगौ जायो। खारन बिनिखायनो आङो गुरै खावलायनो गोसो जादों, उल्टापानि रेन्जआवहाय गोबां बिट अफिसफोराव जोंनि हाग्रा बिफाननि मावथि फारियाफोरखौ सेटआप खालामनांगौ, बेखौ आङो खावलायनो गोसो जादों। आरो लोगोसे गौरां रेन्जआ थाबाय नेशनेल हाइवे खाथियाव, फैगौमानियानो 7 किल'मिटारखा। दिनै हाग्रा ओनसोल खाथियाव दिग्लियावल' मोनसेल' बिट अफिस दं, नाथाय 3 नम्बराव बिट अफिस दंमोन, बेबो दिनै जायगाया जोबनो थांबाय। आरो लुंसुं एरियायाव बिट अफिस लुनो थाखाय थाम-थिम खालामदोंमोन, नाथाय बेयावबो जेबो खामानि मावनाय जायाखिसै। जायनि जाहोनाव दिनै सानफा एफा इनक्रुजारफ्रा दंफां बिफांखौ दानफायबाय थायो। दा जों बेखौ नुनो मोनदों। आरो जोङो झारबारि रेन्जखौबो जोङो बुंनो हायो। झारबारि रेन्जआवबो गोबां बेबादिनो बिट अफिसफोर दं, नाथाय झारबारि रेन्जआवबो दासिमबो बिट अफिसाव मानसिखौ दोनजोबाखै। आरो ओरैहाय बारलाङोबा जोङो चिराङावहाय खुंग्रिं रेन्जखौ जों नुनो मोनो। जबरजस्तियै रेन्जनि मानसि गैयामोनब्लाबो जोङो दिनै इक'टास फर्सजों जोङो लोगो नांनानै दिनै मोनसे बिट अफिसाव जबरजस्ति जों थाहैनानै खामानि मावदों। गतिके आं खावलायनो गोसो जादों, खुंग्रिं रेन्जआबो बांसिन बाहागोआवनो दंफां लाइफां दाननायनि एरिया। दिनै बे खुंग्रिं रेन्जआबो गोख्रैनो बेबादि मोनसे माखासे बिट अफिसफ्राव जुदि रेन्जनि स्टाफ बा फरेस्ट होबथाग्रा स्टाफखौ दोनाब्ला बेयावबो सानसे समाव नस्थ' जालांगोन। ओरै जोङो रुनिकाटा रेन्जआवहाय गोबां बिट अफिसफोर दं, नाथाय मानसिफ्रा एसेल'। बबेबा बिट अफिसाव 2 गाहाम, बबेबा बिट अफिसाव 1, बबेबा बिट अफिसाव 3, बेबादि रोखोमै दिनै बिट अफिसा सोलिनानै दं। जायनि जाहोनाव दिनै जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ संरक्षित, माने बेबादि होबथानायावहाय जोबोद खस्थ' जादों। बेनिखायनो आं गुरै खावलायदों जोंनि हाग्रा बिफाननि EMनिसिम खावलायनो गोसो जानाया बेनो, गोख्रैनो जोंनि बे रेन्जफोरनि सायाव जेसेबां बिट अफिसफोर दं, थायै बिट अफिसफ्राव जुदि बेंगिरिखौ दोनोब्ला निस्सय जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआ बेबादि होबथा जानायखौ मोननो हागोन होनना आं आसा खालामदों।